बेखौनो आं बुंगोन बावहाय बे सोंनायनि फिननायावहाय ओरैनो बाथ्राया बेखौसो आङो बुंनो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जाय बिथांमोना दिनै गोरोन्थि नुदों माखौ गोरोन्थि नुदों बेखौ मोजाङै मोनसे कनस्ट्राक्टिभ बा क्रिएटिभ मोनसे नोजोरजोंहाय बाथ्राफोरखौ बुंनानै सुद्रायनानै लानायनि जोङो जयै थानानै गाज्रिया दङबा बे गाज्रियाव थाफानानै खामानि मावनानै गोग्गो मोजां खालामनांगौआथ' जोंनि बिबान नङा होमबा नाथाय नोङो बाहेरायाव थानानै गाज्रि जुदि नुदोंबा साननानै लादो नोङो बा हमना लाबाय जोङो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा मोनसे माबायावहाय गोरोन्थि खालामबाय बे गोरोन्थि खालामखौ नों नुदोंब्ला आं साननानै लादोसो होनदों साननानै लादो बा जों हमना लाबाय बबेबा गोरोन्थि जादोंलायनो बे गोरोन्थि जानायनि थाखायनो जे नोंहा जे गोदान आफाद दानांगौ बे बोरै जानो हागौ बेलाय गोरोन्थि जादोंबा बे गोरोन्थिनि थाखाय नोङो क्रिएटिभ आरो कनस्ट्राक्टिभ मोनसे बिजिरथिखौ होनानैहाय बेखौ बोरैहाय जोङो स्रा खालामलायनो हायो बा गाज्रि नुदोंबा बा गाज्रि दङबा बबेबा आफादाव गाज्रिबो थानो हागौ बा माबा मोनसे थांखिया जोंना गोरोन्थिबो जाफ्लांनो हागौ बिनि थाखायनो जे माबा मोनसे गोदान आफाद दानांगौ बे मालाबाबो नङा आंनि बुंनो लुबैनाया बे आयदायावहाय गाज्रिया बबेबा आफादाव दङब्ला बबेबा आफादाव जादोंब्ला बे गाज्रियावनो थाफानानै बे गाज्रिखौ जोङो सुस्रांनानै बा सोदांनानै बेखौ स्रासो खालामनांगौ रोखासो खालामनांगौ आजावजाथावसो खालामनांगौ दा बाहेरायाव थानानै बिजिरनानै गाज्रि मोननानै माबा मोनसे गोदान दानाय आं बावहाय गैया बे आंनि माबा नङा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बहाबा गोरोन्थि जादोंबा बुंहरदो मोजाङैनो मोजां बुं नैबे नोंथांमोन मावनाय हाबाफारिया गोरोन्थि जादों बेखौ ओरैसो लांनांगौ बेफोर फैनांगोन आरो डेम'क्रेसियाव मेजरिटि अपिनियना जिहेतुके माबा मोनो बेसेन मोनो बा बेयो गोनांथि होजायो ओंखायनो गोबां मानसिनि बिबुंथिफोरखौबोथ' जों खोनासंनांगोन ना नों सासे सानैनि अपिनियनजों नों गाज्रि नुदोंबा नोंनि गाज्रि नुनायाबो गोरोन्थिबो थानो हागौ ना नों जायखौ गाज्रि नुदों बे गाज्रि नुनाया नोंनाबो गोरोन्थिसो जानोबो हागौ ना बेनिबोथ' बिजिरनाय थानाङा होमबा दाजाब दानख' खालामनाय नायनांगौ गोनांथि दंथारो आरो आंनि खावलायनाया बे थागोन माबा मोनसे खामानि मावनो थांनायनि सिगां जोंनि हारियाव माबा मोनसे खहा जाहैगोन नामा बर' हारिनि थाखाय एसे हल बर' हारिनि थाखाय बेखौबो जों साननांगोन आंथ' थोंजों बुंनो लुबैगोन दिनै जेराव जोङो खोन्दो आरो जोङो खौसेथि गैयिनि थाखायनो दिनै जोङो जेननांगासिनो दं गोबां दिगावनो बर'फोरनि राजखान्थि फोथारनि बाथ्राखौ बुंनो थाङोबाथ' बे सैथोथार जे जोंहा दिनै बर'फ्रा जोङो लकसभा रायजोसभा एमपि दंजायोमोन मोनसे समाव दिनैहाय जोंहा गैजाला आरो लकसभायावथ' जों खेबनै जेनबाय मानो जेननांनो फालाय बर' हिसाबै जों मानो जेननांगौ नाथायबा नर्थ इस्टआव बर'जों समान अनजिमा थानाय ट्राइबेल हारियानो गैया बे नर्थ इस्टआव थानाय एफा गिदिर ट्राइबेल हारि जों ट्राइबेलनि गेजेराव नर्थ इस्टआव बिगेस्ट जोंनो सुबुङाव गोबांसिन जोङो हारि नाथाय बे गोबांसिन सुबुं अनजिमा थानाय ट्राइबेल बर' हारिया दिनै सासेबो एमपि गैजा मानो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जाहोना जाहैबाय जोंनि गेजेराव जोङो खौसे गैया राजखान्थिखौ लालायनानै जोंनि गेजेराव डिभिजन गावस्रालायनाय फाराग बेफोर थानायनि थाखाय जोङो लासिंसिं खेबनै जेननांबाय आरो बेबो नैबे दिनैनि कम्पिउटार इन्टारनेट आरो बुहुम ग्लबेलाइजेसन जानायनि बे मुगा बे समावसो जोङो डिजिटेल मुगा बे समावसो जेनफैनांनाया दुखुनांथाव बाथ्रा थांनाय बोथोरफोरखौ जों नाहरोबा गोजाम बै समनिफ्राय जेब्ला भारतआ उदांस्रि जानायनिफ्राय भारत हादराव बिसायख'थि खुंजेनदोंमोन बेनिफ्रायनो बर'फ्रा नाथायबा क'क्राझार लकसभा समस्तिखौ बर'फोरनि मोनसे उथुमाय होननानै क'क्राझार लकसभायाव माब्लाबाबो जेनबोफेराखैमोन नाथाय जेननांबाय जों आरो जेननांनायनि गुदियाव जाहैबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्राबो भाग जानांनायनि थाखाय जों दुखुनांथावै जेननांदों दा बेखौ जोङो मोनथिबाय बे गोरोन्थिनि थाखाय जों जेननांबाय नाथाय बे गोरोन्थिखौ मोनथिसेयावबो रोखा जासेयावबो जों मानो खौसे जानो हायाफालाय जोंनि मावनो लानाय जोंनि थांखिफ्रा बहा मा सोरनि खैसारियाव सोरनि संसारनाव बिदि जानांदोंफालाय रावनिबो नङा बे गोरोन्थिया रावनिबो नङा रावनिबो सावसारनायनिबो बाथ्रा नङा बेयो जोंनो गोरोन्थिखौ खालामबाय थादों बे गोरोन्थिनि थाखायनो जोङो जेननांदों ओंखायनो बियो बेसेबांसो आवगायनो हागोन बे ओरैनो
आंनि नुहुरनायाव आंथ' सानदों जोंनि बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जिल्लाफ्रावथ' जायगा मोननांगौआ एसेबां आरो जोङो बेखौ आलादा हादोर नागिरनायाव बाहेरानि बर'फ्रासो माने मदद होगोन आंनि मोन्दांथियाव आंनि नुनायाव दा बे गोरलै नङा आरो बे समाव जुदि जोङो जायखौ बिटिआर दानि गोदोनि बिटिसि बेखौनो लानानै गासै बर'आ गोग्गानाय दं बेयावनो बांसिन जेंनाखौ जों सोमजिनायखौ नुयो दिनै बिटिडाब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमायानो जानानै बिथांमोननि सान्थि गोजोननि थाखाय मा मोनसे आसाफारि बे माने दहाय एसे माने बाथ्राखौ आं एसे बुंग्रोनि जे बे बुख्रुबलायहैनायनि बाथ्राखौ नोंथाङा सोंदोंमोनखाय आं बेखौ एसे बुंनो लुबैनाय बे जाहोना जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थौ बड'फानि जि मोनसे जोंनो होलांनाय सानस्रिफोर आरो बिनि जि आद्रा थानाय खामानिफोर दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनो थाङोबा जि मोनसे माबाखौ सानस्रिखौ बिथा खालाम खामानि मावबोदोंमोन बावहाय जि मोनसे कन्ट्रिडिक्ट खालामनाय आवगायबोनाय जाबाय गोदान बर' फरायसा आफादा बे हिसाबै बे जाथाया गोसो गैयामोनब्लाबो हयथ' खालामनो गोनां जादों आं बिदि सानो आरोखि दा मोनसे जाहैबाय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै आंनि बुंहरनो गोनां बाथ्रा आंथ' एसे आगोलाव बुंनायफ्रानो बावहायनो रिफ्लेक्ट जाखाबाय बायदि आं सानो आरोखि बाथ्राया बे जे जोङो जोंनि गेजेराव जि मोनसे डिफारेन्सेसफोर जादों जोंनि गेजेराव जि मोनसे गोरोबलायै जाबाय फोथायलायनो हायि जाबाय बेफोरखौ गासैखौबो जोङो थिग खालामनो हानांगोन आरो जोङो दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जिरायनाया जानांगौ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि गेजेरावबो जानांगौ दैदेनगिरिफोरनि गेजेराव जिरायनाय सावरायनाय आरो माहारियारि आफादफोरनि गेजेराव जानांगोन जेरैखि जाया बर' हिसाबै हारिनिनो मावनो बयबो ओंखारबोदोंखाय जोङो सावरायग्रोनांगोन सावरायनानै जोंनि गोरोन्थिया बहा जाबोदों आरो जोङो बबावहाय मा जाहोननि थाखाय दिनैहाय गले गले जोङो गुबुनजों नासयजानो नागिरदों गोबां दिगावनो बुंनो थाङोबा दिनैबो गोजोनथावनि बाथ्रायानो गैयाबो बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा जों माबा मोनदों नाथाय माबा मोनसे गोमा जाफिननो गोनां जाबाय थादों आरो जोङो जेसेबां गोख्रों जानानै जोङो बिनो गोनां बा जोंनि दाबि दावाफोरखौ बा मोन्थाइफोरखौ जोङो संबिजिरनाय मोन्थाइफोरखौ मोननो गोनां दंमोन जोङो बुंनो थाङोबा बे मोननो गोनांनिफ्रायबो जों दिनै जोङो नाथ्रोदजानाय बायदि जादों खौसे गैयिनि थाखाय मानोना जोङो दिनैहाय सोरबा सासेया बिनो थाङोबा सोरबा सासेया हेंथा होयो बेहाय माने सोरबा सासेया बिदिनो आरो आवगायनो नागिरबा सोरबा सासेया बिदिनो लुबैया बे रोखोम माबाखौ जों नुबोबाय थाबाय ओरैनो बुंनो थाङोबा बेनो जोङो जोंनि गेजेराव थांखि आरो सानस्रिनि थाखाय जुजिनाय बावहाय जेब्ला जोङो सिगांलायनो नागिरो ज' जानो हायैयावनो बेनोखा ओंखायनो आंनि खावलायनाया माहारियारि आफादफोर राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर गासैबो ज' जानांगोन सावरायनांगोन बर'नि गेजेरावहाय जोङो ज' जानानै खामानि मावोबा आंथ' सानदों हाथियार जांख्रिथाया दिनैनि समाव गोनांथियानो गैया गैखाला दिनैनि मुगायाव हाथियार जांख्रिथायजों जों माबा मोनसे खालामनो सानोबा जोंहा मोननायनिफ्राय गोमाजानाया रासिन खाबु दङ जुदि जों हाथियार जांख्रिथायखौ गोनांथि होनानै आगान सुरफिननो गोनां जायो बेबो मोनसे खोथा ओंखायनो आं लुबैनाया आं बुंबोबाय थादों सम सम बर'फोरनि गेजेराव दिनै मोनसे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनिसो गोनांथि दंसै खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनायसो नांगौ आरो बेखौ जुदि जोङो ज' हिसाबै लानानै आथिखालखौथ' जों थिग खालामनांगोन ना आरो थांनाय समनि बे ट्रेजिक इभेन्ट्सफोर जाथायफोर जाय जाथायफ्रा जालांबाय रायजो नागिरनायनि सेर सेर बर' हारिखौ जोङो मोजां मोनो होननानै बर' हारिनि थाखाय जोंहा मावनांगौ बिबान दं होननानै जि खामानिफोरखौ जों मावबोलायबाय बावहाय जों मा मोनबोखो मा मोनबोदिया जेराव जों गले गले जेननांबाय खौसेथि गैयिनि थाखाय दिनैबो जों आरो बेबायदिनो आगान सुरबावनो लुबैयो नामा बेथ' मालाबाबो जानो नाङा ओंखायनो जोंनि गेजेराव डिफारेन्सेसा बहा जादों फारागफ्रा बहा थालायलायदों गोरोन्थिया बहा जालायलायदों बेखौ ज' रायलायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांलायनानै खौसेसो जानायनि गोनांथि दङ बे गोदान फरायसा दानायनि गोनांथि गैया आं बुंनो लुबैगोन आरो बे थिग जायाखै बे मोजां नङा आरो बे समाव जिहेतु थांनाय जि जाथाय बा दानाय बे सावरायनायाव बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि बुख्रुब बुसि खालामहोनाया बेसेबां जुक्ति जागोन होनना सानो ओरैनो मोनसे बाथ्राया बे बर' फरायसा आफादनिफ्राय जे मोनसे माबाखौ एसे खालामहैनो बा बेबायदि मोनसे माबाखौ खालामहैदों आं मिथिया बावहाय बोरैहाय मा जाहैदों बेयो जानो नाङामोन सावरायनायनिसो गोनांथि दंमोन आरो मोनसेया जाहैबाय सहायनायनिबो सिमा थायो
जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय बुंनो थाङोबा बर' हारिनि सिनस्रि बिथ' जोंनिनो मोनसे धोन मोनसे इनस्टिटिउसन बियो बर' फरायसा आफादा बे आफादनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला मोन स्ट्रिमखौनो बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद थासेयावबो आरो गोदान मोनसे बे रोखोम मोनसे पलिटिकेलनि मोनसे इल मटिभ थानायसो होननांगोन गाज्रि मोनसे खैसार थानाय बेजों जोनोम होनाय मोनसे आफादसो होननांगोन आंनि नोजोराव आं बिदिसो नुदों मानोना बे नङाबा जोनोम जानो गोनाङा नंखामोन दा दिनैनि समाव आलादा बड'लेण्डनि खोथा बुंनानै माने सोमावसारनायखौ दहाय होनानै माने बर'फोरनो आलादा रायजो नांगौ होननानै बे गोदान आफाद जोनोम होनानै बर' फरायसा आफाद जोनोम होनानै बेसेबांसो सिगांनो नागिरदों बे साननो गोनां बाथ्रा आरो जोंनि गेजेराव जोङो ज' जानानै खौसेयै हाबा मावलायनाय बाथ्राफोरखौ जों खुगाजोंल' बुंनाय जादों नङाबा बियो हारिनि इयुननि थाखाय जोङो साननानै नायोबा जेराव जों नुहुरखायो बेयो मोजां जाहैनाय नङा आरो राजखान्थि गोहोखौनो बिथा खालामनानै राजखान्थि गोहोनि जुजिलायनायनि थाखायनो बियो जुदि जोनोम जादोंब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा गमामायैनो बेसेबांसिम बर' हारिनि थाखाय मावनो सिगांनो सानदों बे आंनि नोजोराव आं एसे बेखौ मोजां नुहुराखै आरो आं गोजोननाय मोनाखै आंनिफ्राय ओंखायनो आं खावलायनो लुबैगोन दिनै जाय बिथांमोनहा गोदान मोनसे सानस्रि बा गावसिनि साननायजों नंगौ भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि गणतन्त्र देश हादोर बावहाय बयहाबो मोन्थाय थायो माबा मोनसे फसंथान बानायनानै बा दानानै हाबा मावलायनायनि नाथाय बर' हारिनि मा मोजां जाहैगोन जाहैया बेखौबोथ' जों साननांगौ मावनांगौ थाबाय ओरैनो जोङो नुबोबाय थानायावहाय जोंनि गेजेराव दहाय आं एसे आगोलाव बुंनाय बाथ्रा फाराग आरो जोंनि गेजेराव खौसेथि गैयिनि बाथ्रा दिनैबो जों बेखौनो लानानै आगान सुरलांबाय थानो सानो नामा आरो जों बेबायदियैनो जुदि आगान सुरलांबाय थानांगौबा जोङो जे हख्रा बुंबोदों बड'फानि नाम लादों सतबांसा लानायनि बाथ्रा बुङो गोग्गानानै बाथ्रा बुङो बेफोर ओरै खुगायाव मोन्थोर आवरायनायफोरबायदि आवरायनायजोंलाय माथो जागोन फालाय मोगथां हाबा मावनाय गैयाबा सैथोखौ गनायनो नागिराब्ला आरो थार हाबा मावनाय गैयाब्लाथ' नोङो हाजारखि आफाद दायाथों मानो बे आफादनि थांखि सानस्रिफ्रा जाफुंहैनाया गोब्राब आंनि नुहुरनायाव आरो जेरावहाय नोङो सेक्रिफाइस डेडिकेसन होनाया नोंहा गोरबोआव नोंनि साननायाव नोंनि मावनायाव बेफोर गैयाब्ला सैथोआनो गैयाब्ला नोंनि मावनाय साननायाव मा गोहो सेलायनायनि माबा सोरबाया मोजां मावनायखौ नायनो हायैनि हिंसा खालामनायफ्रासो सिगांनो नागिरोबा बावहाय हारिनि माबा मोनसे गोदान आफाद जोनोम जानानै जे माबा मोनसे मावफुंहैगोन आं बेखौ एसे गोब्राब नुयो आरो जि बाथ्राफोरखौ खोनादों दानो बेफोरो दुखु होयो जि बाथ्राफोरखौ खोनानाय जादों आरो बेनो राजखान्थिनि माबाजोंहाय कमप्लिटलि जुदि जोङो फ्रि जानो हायाबा बावहाय बेबायदि प्रब्लेम नुजाबाय थागोनखौबो नुनाय जादों 10 बोसोरसोल' जोङो ज' जा गासिबो फारागखौ दोननानै बर' हारिखौ दानायखौनो बिथा खालामनानै ज'ल' जा रावबो गोहो गैया रावहाबो गोहो गैया जे जोंनि बे गोहोखौ होबथानो थाखाय आरो जोंनि मोननो गोनांखौ जों मोनथारो गोबां माबाखौनो जों बिजिरनानै नायोबा जों नुखायो बर'आ आं दहायनो बुंदों नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो गोबांसिन अनजिमा थानाय हारि नाथाय बे हारिया दिनै गोबां दिगाव गावस्रालायनायनि थाखाय जोङो जोंनि गोहोखौ गथा खालामनो हायैनि थाखाय जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि आरो सलिडारिटि बियो दिनैहाय थेर बेथेर जानायखौनो बुंनांगोन जोङो गावस्राजोबनायनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनना आदाय खालामनो हानाय जायाखै ओंखायनो आं बुंगोन जोंनि गेजेराव डिफारेन्सआ जोबनांगौ ज' जानांगौ दैदेनगिरिफ्रा रायलायनांगौ आरो जोंनि फारागखौ सर्ट आउट खालामना लानानै बर'फोरनि थाखाय मोनसे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि थाखाय सिगांबोनांगौ बेखौ जोङो खालामहैनो हायोबानो जोंनि देरहानाया इयुनाव दं आं बेखौ खावलायनो लुबैयो हांख्रायनो लुबैगोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ